गोबां सुपार मार्केट बिउटी पार्लर को थांनाय दी मैक्सिमाम ग्रेजुएट सिख्ला सिख्ली रक सामुं टांगो बेतन बसे 6,000 7,000 8,000 आनी पकंखा चाकरी तलां थाखाय जेखाने 100% रुस्टार तंगमनि आबो तांगै लगे लगे नारो फिलाप खायजायामु तांगै बेकलग मुई थां जुदि सरकारेर नियम अनुसारे जुदि रिक्रुटमेंट सঠিক ভাবে एसटी रंगब जुदि सुजुग रिवै रिक्रुटमेंट थाखाय तिनि मुसे बेकलग तंगनि कबिया प्रत्येकटा डिपार्टमेंट तो खौरुइ नायखाय साइमानो एसटी बेकलग जत जागानो गोबां दं अथच जोंनि शिक्षित गोबां बेकार तिनि साख्रि माया हताश गोबां बर' परिबार चलिमाया कोनो कोनो शिक्षित बेकार যুবক कायजामानि परेब कर्मसंस्थाननि अभाब बाय सामुंनि ग्रैबाय परिबार पर्यन्त कागलायजाकथिं थाङो बिसिन नङै थाङो अमते दुखजनक घटना दङ त्रिपुरायाव अनेक बरफ सुइसाइड खायो का अबन आनि कयमुं दंनाय जे अबत चिनो अधिकार से सानो मा आलादा बादे जोंनो कोटा खायदि दिन जों साया गभर्नमेंट रुल्स जे नियम कानून दंमाने 100% जे रूस्टार माने उइसे जोंनो रिक्रुटमेंट जे वेकेंट दंमोन फिलआप खायदि हिनोसों जों आलादा साइना सार किन्तु मतिनि खाय जायगा अमदेखे दीर्घ बছর अ फिलआप खायजानो बागैनो तिनि हाजार हाजार एसटी ने रंनि बेकलग दङै थांगा आर यांगो तिब्रासा बेकार युवक युवतीर चाकरी माया हताश दिन काटो अमतेखे बंचनानि बागै तिब्रासार जततो बुसकांगो आगगनानि तंमानि आगग मालिया अर्थनैतिक दिक থেকে বড় উপলগ ক্লাই थांगा पाहाड़ सामुं थांनानै কোনো সুযোগ করে শহর ফাইটাকাই টমটম চালকনানি দোকানো বইনি দোকাन রগ তংনানি সারা বনি কপালতে কিছু করে मा अमनिसै दुखनि केरें कथमा ताइ करै निनो जों साइमानो का अबनि बागैनो आं सानानि मुसुंगो जे एसटी जे बेकलग दंमानि अबनो स्पेशल ड्राइव खायो रिक्रुटमेंट खालायदि अब बुंनो अधिकार न रिरेदि अ अधिकार न कासुइ तो नहै मुथागै तो नै तो लाभ करै रिरेदि जों अबसि सानो जों बिसि सान्या only 31% अबनि बिसिंसे बेकलग तामुंनाय जों टेबो उकलग उसुरि थांनाय अहानि बोसारक टेबो उकलग उसुरि थानाय सार टेबो दुख घटना आउटसोर्सिंनि माध्यमे जे ताबुकसे बुकलांजाक दङ बिबान डिपार्टमेन्ट इनक्लुडिं त्रिपुरा विधानसभाव जे रिक्रुटमेंट आउटसोर्सिंनि माध्यमे थांमानि आरो एसटी रंनि कोनो कोटा मानि जायगा एसटी कयजन मान आउटसोर्सिंनि बिबान एजेन्सिनि माध्यमे जे थांजाक मानि आरो कोनो रुस्टार टस्टार किच्छु मानि जायगा आर ताबो जों साइमानखा जे ओ जे आउटसोर्सिंनि माध्यमे जे बरम रंनाय रिक्रुटमेंट खालायजाखा बरनो ताबो रेगुलार खायनायनि बागै गभर्नमेन्टनि सार्भिस नायनि बागै ताबो साइटक जागै दङ इके आरो एसटी कोटा करै इनकाबो बेके नों थांनाय बेकलग खंनि थांनाय के अमतिखैबो गोबां कौशले गभर्नमेन्टनि साख्रि तलांथिनिवो चिनि बररक माया चिनि एमएलए हस्टेलाव गोबां मा आउटसोर्सिंनि साख्रि तलांखा बिभिन्न सिंखौबो न'फारनानै साफाय खायनानै बिभिन्न करगो थांनाय दे एसटी कयता खरक बसक्ताव आनि मकलो तो क्लाइ पांग एमएलए हस्टेलाव 3.5 বছর तंखा सर कलाया के ओइ बागे खाय एक बंचना एक अवहेला खायजागै दङ अ हानि त्रिपुरा सार आं कयनाय गभर्नमेन्टनि जे कोनो सार्भिस आउटसोर्सिं फन नंथन बा गभर्नमेन्टनि डाइरेक्ट नेने रिक्रुटमेंट फन नंथन प्रत्येकटा जागायावनो जाहाथे काय अ हानि
एसटी रक যারা শিডিউল ট্রাইব জানাই রক বরংনি চাকরিনো সঠিকভাবে বংনি যে মানথাই যে অধিকার অব সুফুংনাनै उंथन अमानि कायसा सरकारनि थाने कयमुं दंनाय ताइ कायसा क अतीतबो जों नुखा गोबांमा जागा जखनते बिनि योग्यता अभाब थिनै एसटी रिजार्भ न डि रिजार्भ खायरि माने हमते गोबांमा जागा खायजाखा गोबांमा विशेष करे हाई लेवलनि जे पोस्ट आरो रग दाम खायजाखा योग्यतानि अभाबे एसटी कोतारंग अबरंग डि रिजार्भ खायरि जागो ताते बंचना साबो तिफ्रा सारकंगो एसटी बरंगो सार ओंखाय जाहाते आबोनबो जाहाते बिनि योग्यता करिखानो आबरंग रिजार्भ करना नंथन ताजे डि रिजार्भ ता खायलायतन अमो आनि कायसा कयमुं दंनाय अमो सिमिया सार तिनि जों अर नुखा चिनि तिनि अर करै ताबो करै अर मानन्ते एससी मंत्री सुदांशु दास साका बकरै नै बकक बरग मान तारपरे सर तामो जे एसटी रंगनि जे बेकलग कमुइ तंमानि ओ जे 100% जे रूस्टार मानि जायगा मानि आबो बिनि नजरत तंगान साइनिया किन्तु बिनि दायित्व तंगो बिनि रेसपन्सिबिलिटी तंगो बो कैबिनेट प्रोग्राम सालायमानो ओ बेकलग न सुफुंनानि बागै किन्तु जों तिनि जरा खोनायाखौ बो कैबिनेट ओ बेकलग न सुफुंनानि बागै कक सामानि कोन दिनफोर कोन समयफोर आं सामानि खोनायाखौ ना विधानसभा ना कैबिनेट न अন্য जागाव बाहायके अंसेनाय बाहायके तिफ्रासा सिखला सिखली बेकारावनि कपाल खलकसिनाय आबोना आनि कायसा कयमुं दंनाय जे जनजाति कल्याण मंत्री जाहाते अ बेकलग 100% रोस्टार आउटसोर्सिंग नि माध्यमे जे साख्रि खालामनानै आरो जाहाते काय एसटी रंनि जे संरक्षण दंमानि आबोनो ठीक ठीक भाबे मानि जायगा आबो बिनि मखल कायसंनानै बागै आनि कयमुं बिनखानि दंनाय एवं आनि कप्पारिनानि सिगां गभर्नमेन्टनि थानि कायसानि अनुरोध दंनाय जे एसटी जे बेकलग दंमानि आबो स्पेशल ड्राइवनि माध्यमे खूब ताड़ाताड़ी आबोनो रिक्रुटमेंट खायना नंथन ताते दीर्घ बছর जे हाजार हाजार जे बेकलग दंमानि अब सुबुंजाखाय तिफ्रा सारक बेकार सिखला सिखली सेबुं माननि सेबुंनाय आउटसोर्सनि माध्यमे जत डिपार्टमेंट जे चाकरी तलांजाक दंगो बा रिक्रुटमेंट खालायजागै दंगो आरो जाहाते 100% रुल्स न जे आइन गभर्नमेंट जे रुल्स न आरो फोनांनानै उंथन अमानानि कयमुं दंनाय ताय आं तामो सानाय आं पाइखागो आं गभर्नमेंटनि थाखाय अमानानि आपिल दंनाय एसटी बेकलग न दाति दाति स्पेशल ड्राइवनि माने सुफुंनांथन मानोना डेपुटी स्पिकार सार नन ब्लाइके हामबाय धन्यवाद माननीय सदस्य रंजित बाबू আপনাদের দুইজন আছে কি দুইজনই বলবেন না একজন বললে হবে সময় অনেক হ্যাঁ আচ্ছা আচ্ছা ওকে মাননীয় সদস্য নির্মল বিশ্বাস माननीय उपाध्यक्ष महोदय